बे जायगाया जोंनि धेमाजि जिल्ला आरो बेनिफ्राय जुनाय महकुमा गोलैयो ओमफ्राय जोंनि संखं जिपि गोलैयो बे जायगाया जोंनि गामिनि नामा जाबाय सोरांस्रि बर' गामि दैमानि नामा जाबाय लालि दैमा नोंथांमोना मोगा मोगि जानो गोनां जादों दा जोङो गराखुखानिनि जेंमायाव जेनेबा सिगां खेबसे पार्कखुपायनो होदोंमोन बे खामानि जादिया उनाव आरो जोङो होनदोंमोन जे पार्कखुपायनोखौ होना हो मोजांहाय सिरस्थायै बे उननि माबा 2010 सननिफ्रायनो गराया लासै लासै गुगानानै थांनानै दिनैसिम गामि मोनफैलायलांबाय बे गामियाव सिगां 150 घर दंमोन ओमफ्राय दा 30-35 घर दं आरो जेनेबा जोंनिया खेथि बाथियाबो गरा गुगाय मोजां हाया थांजोबबाय दा खेथि बाथिया बहुद दा जायानो जाना दं गथिखे खेथि बाथि मोनैनि थाखायनो बहुद जादों जों बुंबाय थादोंमोन गोदोनिफ्रायनो जोंनो गराखनियाखौ माने पार्कखुपायनो हक जि हक गरा फोजोबना होनांगौ होनना खावलायदों नोंथांमोना गरा गुगानाय जेंनाखौ फोजोबना होनांगौ होननानै जों बुंदोंमोन नाथाय बिदिनो होगोन होनना बुङो दासिम होथ'वाखै बे लाल दैमा बे बोसोरावथ' 30 मारिसो खुरदों देग्लाय आरो सेमोनबो बिदिनो बोसोर खुरै बर्थमान आधा हायानो थांबाय जोंना सोरांस्रि गामिया आधानि बारा थांबाय दा मेन आबाद फोथारानो माने जोंना दा थांना दंहैयो दा आबाद मावनायाव जोंहा बहुद उसुबिदा जाना दं आबाद मावनो हाया खम जाना दं मैगं थाइगंफ्राव बा माइ खेथि खालामनायाव जोंहा माने बहुद उसुबिदा जाना दं आरो बेखौ होबथानो थाखाय बेनि थाखायथ' दासिमहालागै सरकारा होबथानायनि राहा जेबो लानाय नुवाखै जों आरो लायाखैबो ओंखायनो जों सानो थाबैनो जुदि बे गरा खुरखानायनि बेबस्था लायोबा मोजां नङाबा लासैनो जुदि गामिया साननैसो उनावनो दैमायाव माने गोमोरलांगोन बेबादि माने जाना दं जों सरकारखौनो खावलायो थांनाय बोसोरावबो बिथां जोंनि जायगानिनो MLA बिथाङा नायफैदोंमोन लोगोसे बिथांमोनजों जोंनिनो आफादनिबो मानसि फैदोंमोन आरो पन्सायत लेभेलनिफ्राय फैदोंमोन लोगोसे बिदिनो गामिनि रायजो राजाखौ लानानै बिथाङा बुंलांदोंमोन जे खालमासि बिनि पार्कखुपायनो बा माबा मोनसे खालामना होगोन होननानै बिथाङा होलांदोंमोन खिन्थु देग्लाय बोसोरसे बारलांबाय दासिमहालागै खा खबर जेबो गैया बिथाङाथ' होनो होनना बुंखाथारदोंमोन आरो सानसेखालिबो जों थांदोंमोन बिनि न'आवनो बिथाङाबो बुंदोंमोन अब्लाबो जागोन र' होननानै खिन्थु दिनैसिम खामानिखौ बिथांमोना मावनो हायाखै ओंखायनो जों खावलायो जे दिनै सोरांस्रि गामियाल' नङा सोरांस्रि गामि थांबाथाय आरो ओरैजाय बहुद गामि दं लंबा अबस्रा सेङाजान बे लासै थांखागोन आरो ओंखायनो बे थाङै सिगाङाव जुदि बे गामिखौ जुदि बासायनोबा बे पार्कखुपायखौ जुदि जों गामिनि सिगाङावनो होयोबा खिन्थु बहुद दिन थागोन आरो बेबायदि जों उदाहरन हिसाबै जों बुंनो हायो जोंनि सेङाजान घाटआव बेबायदिनो होनानै दिनैसिम 10 बोसोरसोआनो जाबाय खोमा दिनैसिम खुरखायाखै बासिना दं ओंखायनो आं सानो मानसियाथ' जेबो गैया सरकाराबो जेबो गैया गोसो जानांगोन नाजानाय थानांगोन सेस्था खालामनांगोन अब्लासो बे गामिया थागोन आरो बे गामि थानायजों लोगोसे बाखि गामिया थालांगोन अकल सोरांस्रि गामियाल' जे गरा खुरखाना थांगोन बे नङा खाथि खालानि गामियावबो थांगोन आरो बेहाय जोंहा दा गामियाव बहुद बिदिनो कारेन्टनिफ्राय लानानै स्कुल दं जोंना गार्जेन जाना दं बायदिसिना बिदिनो सरकारनिफ्राय एसे एनै कमिउनिटि हल बायदिसिना लेट्रिनफोर फैदों बेफोर माने ओरैनो दैयाव थांनाय जागोन आरो बे अबस्था जाना दं दा जोंनि गामियाव जोंथ' लुगैयो जे बिथांमोना जेनेबा सरकारजोंबा एसे एनैखौ खोथाखौथ' एसे सावरायबाय थाखायो नालाय बिथांमोनखौ बुंनानै जुदि बे खामानिखौ जुदि मावना होनो हायोबा जों सोरांस्रि गामिनि बे गरा खुरखानायखौ होबथानो थाखाय अब्ला जों गोजोननाय मोनगौमोन बा मोजां मोनगौमोन जों बेखौनो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों जोंनि सोरांस्रि गामिनि रायजो राजा जानानै गुरैयै खावलायनाय जायो जाहाथे थाबैनो जुदि एक्सनखौ लायोबा मोजां जागौमोन नङाबा लासैनो सोरांस्रि गामिया माने दैमायाव माने गोमालांगोना एकदम निस्सय जाना दं आरो